मोजां। दा जोङो जिल्ला बे आबादारि आफादखौ दतमा हायार सेकेन्डारि फरायसालियाव 8 जुलाइ खालि दानानै होनाय जादोंमोन। दा आं बे समाव बे सेक्रेटारि बिबानखौ आं सामलायनो हागोन बा माबा माने दैदेनलांनो हागोन बेखौ आं खोब सिन्था जादोंमोन आरो। दा आङो बेबायदि मोनफ्रोमबो आन्चलिक आबादारि आफाद दाफुंनो हानाय बेबायदि खौसेथिखौ नुनानै आं मोनसे आगोल जेरखम सानदों एसे उल्था साननाय आंनाव सोमजिदों। माने आङो इन्टारेस्ट मोनदों जे नंगौ आबादारि बिथांमोना मोनसे आफादनि गोनांथि हयथ' बेखौ बुजिजोब्बाय आरो उननि समावहाय मावनायाव जोंनि आबादारि बे बिथांमोनहा लोब लोब गोसो मोदोम गुदुं दुंखांनानै गावबा गावनि जेरोखोम मावनो साननाय बेखौ आफादनि गेजेरजोंनो जों जेरोखोम गुदि ट्रेनिं होनाय गुदि आयदानि जेखि मोनथिनांगौ बेखौ जोङो मोनथिनानै लानानै जोंनि खामानिफोरखौ जोङो फैबाय थानाय समाव मोजाङै मोजां मावफुंनो हागोन आं बेखौ आसा खालामबाय। आरो गिबिनो आं दिनै बे जोंनि पाटगाव दख'रा दुलाराय आबादारि आफाद बे बिथांमोनखौ जिल्ला आबादारि आफाद जानानै गोसो गोरबोजों बजबनानै बरायनानै आजावनानै लाबाय। जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि बे पाटगाव दख'रा आबादारि आफादाबो जेनोखि जोंनि उद्दिश्य थांखि मावथांखिफ्राव जाहाथे मोजाङै मोजां मावनानै जोङो ओनसोलखौ जेरोखोम जोंनि जिल्ला माने मिरुनि हास्थायनाय साननाय लुबैनाय बेखौ जाहाथे पुरन खालामनानै जोंनि ओनसोलखौ जोङो आबादनि गेजेरजोंनो जोङो जौगाखांनो हानायाव मदद होगोन बेखौ आं आसा खालामबाय। दा आबादनि सोमोन्दै जोङो बुंनांगौआ बांद्राय बुंनांनाय नङा बादि आं सानदों। मानो होनबा जोङो साफ्रोमबो मानसियानो गावबागाव न'आव माबा मोनसे नङा माबा मोनसे आबादखौ जोङो मावबाय थाखायो। माइनि समाव माइ गायनाय, दा नै मैगं थाइगं गायनाय सम जाबाय, मैगं थाइगंखौबो गायखायो। खिन्थु बेल' मोनसे खोथा, जोङो गुदि सोलोंथाइखौ जोङो मोनसे फराय अनुस्थाननि गेजेरजों सोलोंनो मोनाखै हिसाबै अबे समाव अबे आबादखौ अबे जोलैखौ गायथारनांगौ बे जोलैफोरखौ हयथ' जोङो मोजाङै मोनथिनाय जायाखै। आरो बेनि बाजारा आबादनि बाजारखौ जोङो अबे समाव गायबा मोजां मुलाम्फा मोनगोन जोङो बेखौ हयथ' मोजाङै हमदांनो हानाय जायाखै। दा जोङो खाथि खाला गुबुन हारिफोरनि मावनाय दांनायफोरखौ नोजोर बोयोबा बा जोंनिनो गेजेराव सिरि सिरि सासे ओंखारनानै दङ, बिथांमोनखौ जोङो सासेल' मावनायखाय मेगनाव गोग्लैयाखै। जोंनि साखाथियावनो ओरैजाय बारनानै नुयोबा मोनसे आबाद फोथार नुयो। बे आदामोननि नामखौ मोनथिनाय जाया, खिन्थु मानसिफोरखौ नुयोबा सिनायलायनाय जायो। खिन्थु जोङो जे जिनिसखौ मावो जोंनाव बे दाबो जेबो माने फेलें खालामा। आबादा जोंखौ जेबो फेलें खालामा। आबादा जोंखौ अनसायो, जोंनो आबाद मावनायनि फिथाइखौ बिसोरो होयो। दा जोङो बेबादि होननानै जोङो मावनो होननानै जुदि आखायाव लायो, बिनि गुदि सोलोंथाइखौ जोंनो गोनांथि दङ। गुदि सोलोंथाइ गैयाबा जोंनि मावनायफ्रा माने मा जागोन, हयथ' मालाबा खेबसे फेलेंबो जानो हागौ। फेलें जायोबा जोंनि आबादारिफ्रा मा सानगोन, एत्त' खस्थ' सान्दुङाव हालेवबाय गायबाय दांबाय माथो जायाखिसै, आं मावला बे आबादखौ, बेबायदि मोनसे उल्था साननाय सोमजिनो हागौ। बेनिखायनो हयथ' जोंनि मिरु एबसुनि आरो जिल्ला एबसुनि आरो जोंनि साननो हनो गोरों बिथांमोनहा बे जोंनि आबादारि आफादनि गेजेरजों
मोनसे गौथुम खालामनानै बिसोरनो जोंनि गेजेरावनो जों मोनसे मोजां माने गुदि सोलोंथाइखौ